नै आफा दैया लोंदो। दै लोंनो नों बे न'निफ्राय ओंखारलाङागौ मानि आं दैखौबो दांनाय नङा। ओंहो आफा, आं बे न'आव बिहामजो जानानै फैयाब्ला नोंखौ रैखा खालामनो हानाय नङा। बेनिखायनो बे न'निफ्राय आं थांफिननायनि जेबो सोंथियानो फैया। आंहा मा जादों नों आंखौ रैखा खालामनो? आंहा मा जादों? जेबो जायाखै, नाथाय जानो बारा गोबाव गैथारला। बिदाजों फंबायजों बिहामजोजों बिहामजो सिंजों सिं गुनजेर अरबाय। बिफाङा गुलुंनो बारा गोबाव गैला। नै खोनासं, नों आंनि खोमाखौ बेंगा खालामनानै लाब गैया। नों दानो आंनि न'निफ्राय ओंखारलां। आयै थोद, मानो बेबायदि खालामदों बुंनायखाय। फिसाला साबा नोंहा, नोंनि नैथि फिसालाना साथाम फिसाजो आरो जाबावगोन। नोंनि थामथि फिसालाना सानै फिसाजो आरो बेहाबो जाबावगोन। आरो नोंना फिसाजो सासे दंबावो। औ बिसोरालाय माथो जाखो? जेबो जायाखै, जेबो जायाखै। बुंदोंमोन ना आं, खर' सायाव बांग्रिंख' आरो आफाथालानि हायाबो गिसि गालांनोसै। आरो साफ्रोमबो बिहामजोनाव हाबानि मुङै 5 लाख रां लादों। दा आंनियाव 10 लाख रां बिदों। दा हाथाइनि दर दामाबो बारायबायथ'। बारायाखै नामा? बारायाखै। 2 रांनि आलुआ 10 रां जाबाय। 5 रांनि सामब्राम गोजाया 25 रां जाबाय। बेसेबां बारायखो? बेसेबां बारायखो? आंहा बेखौ दाजाब दानख' खालामनो सम गैया। 5 गुन बारायबाय। नोंगौ आयै, 5 गुन बारा जाबाय। 10 बोसोरनि उनाव नोंनि फिसौजो आरो फिसाजोखौ हाबा होयोब्ला 10 लाखआ 50 लाख रां जाहैगोन। औ जाहैगोन। साद' हिनजावफोरनि थाखाय साफायाव 50 लाख, 50 लाख, 50 लाख, 50 लाख रां। बेखायनो बुंदों आफाथालानि हाया गिसि गालांनोसै। आं नोंनि जेबो बाथ्रा खोनासङा। नों दानो बे न'निफ्राय ओंखारलां। नै नों रथ'लाय। नै नों रथ'लाय नों जेराव हगार। बेथ' थिगखौनो बुंदों। जोंनि न'खरा गंसे लावथिनि गोनां, जाय लावथिजों बयखौबो जारिनो हायो। नंगौ बिमा, नों थिगखौनो बुंदों। बे न'खराव लावथि दिखांनो हानाय सासे बिहामजोखौनो नांगौ। नों थांनो ओंखारबाय? माबा बुंदों? जेबो बुङाखै। नों जाग्रोदो आइ। मोजां दिनखौ नेनानै नङा फिसा, आं नोंखौ दिनैनो बोर सारस्रियो। नों बेबायदिनो संसारनि बयखौबो आंनि बायदि खालामनानै लानो हाथों। आं नोंखौ बोर सारस्रियो फिसा। बे न'खरनिल' नङा, बुहुमनिनो नों बिमा जानानै, बुहुमनि मोदाइजो जानानै नों थाबाय थाथों। फैदो ओरै फै गाहायाव फैजोबदो गासिबो। ओरै फै गाहायाव फैजोबदो बेवाइफोरमोन। फैजोबदो बेवाइफोर, आं नोंखौ बोर सारस्रियो, नाथाय आंहा नोंनो माबा मोनसे होनो गोहो गैया। आंनो जेबो नाङा बेवाइफोर, नांगौ खालि नोंनि बिखा बुंजाबसो होननाय। माबादि गथ' जाखो बेलाय? खनसेथ' फन हरनो हायोमोन। आदै, नोंसोर जेबो जिंगारासै। आं दा मोनानि गारिजों थांनानै गाबोन फुङावनो सहैग्रोनो मोना फन हरगोन। आं थांनोसै आदै। नों दिनै बागानाव दा थांसै। मानो? मा जादों? नोंनि नोमफाया आंनि आफानिफ्राय हाबानि मुङाव गोबां रां लाबोदों। नाथाय बे सिख्लानिफ्रायथ' थाइसेबो रां लाबोआसै माथो। हाबाया जामारगोन? हाबायाथ' जासिगोन। बिदिब्ला नोंनि नोमफाया आफानिफ्राय मानो एफाबां बुरजा रां लाबोआमोन? बेखौ आं मिथिया, आफायासो मिथिगौ। माइ दालिं, अननानै साया खाना हरलाय। बिथां, नोमफाजों खानोहै। रागा दाजोंलै दालिं, माइ सार। दानो नोमफाखौ बुंहै, जोंहानि रांखौ सुदजों आसोलजों हैफिनजोबथों। बे हिनजावखौ बे न'निफ्राय होखारहरथों, नङाब्ला आंबो दानो बे न'निफ्राय ओंखारलांसै। ओइ, खोनासंलाय। आं रावनिबो खोथा खोनासङा। सासेयालाय थांदेरबायदां गाहायाव।
आब' बे सनाखौ गानहोलाय हा बे सनाखौ गानहोलाय अ दे जाबाय दिनै आफाखौ हमथारनांगोनहाय आफाया दिनै माबा मोनसे खालामथारनांगोन औ थांसै बाजै ओइ बाजै सरस्वती मा जोंनाव सासे सोरबा सिख्ला फैदोंमोन औ फैदोंमोन सिख्लाथ' नङा मासे मोसा बुन्दिसो खोनासं आगै नों बे सिख्लाखौ हाबा खालामोबा आं बिस लोंनानै फैगोन सोर माजों थैनो बिस जानानै ना बेवाइफोर आं फाखुनानै थैगोन फासिनांनो मा दुरुं लाबोनो फाथैनि दुरुं ना लायलायनो दुरुं बेवाइफोर आं बिस लोंनानै थैनो मोनाबा आइ आफा न'आव थांफिनसै अह बिदिब्ला ड्राइभारखौहाय गारिखौ लाबोनो थिनखानोसै मैया मानो थांफिनदिया जाय खामानि थाखाय फैदोंमोन बेनो जाफुङासै बेनिखायनो ओजों आरो नोमा नोम्फाया सिन्थाजोंनो फाग्ला फाग्लि जानांदों खनसेनो फन हरनो हायोमोन औ हायोमोन नों जेखौ मावनांगौमोन बेखौ मावदों आं मा मावनांगौमोन आफा औ नों बे सिख्लाखौ आरो सिगाङावनो हाबा खालामनांगौमोन नै खोनासं नोंसोर जेरावबो थांनो मोननाय नङा जेरावबो दाथां पुर'हित फैगासिनो दं हाबानि जय जगार खालामो हेलौ खोनादोंना औ औ खोनादों बुं नोंथाङा खैना बिफाना आं हायेननि बिदागिरि औ औ नंगौ नंगौ आंनो हाबायाथ' जासिगोन हा हाबाया जामारसिगोन औ हाबायाथ' जासिगोन नाथाय एफा बुरजा रांखौ आं बबेनिफ्राय मोननो नाङा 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 रां रुफा जेबो नाङा खालि सिन्दुर आरो आसान थांखाल' नांगौ सोरनि फन हेलौ मा खैनाया फन हरदों हेलौ खोनादों नङा हायेननि बिदा देरसिन आंसो फन हरदों नोंसिनि न'आव बेखि सोलिहैनो हागोन नों जेबो जिंगासिनो नाङा बे साननैसोनि उनावनो गासिबो सोलोंजोबगोन हिनजाव गोदाना आफाखौ मुहिनि होनानै लाबाय खोनादोंना खोनायाखै खोनादोंलै बे न'आव जों बारा गोबाव थानो हानाय नंला सम थानायावनो आफाखौ बुंनानै बङाइगावनि न'आवनो थाहैनोसै बेयावनो जों गोजोनै थानो हागोन बिसिनाव मानो थानो दरखार गैया आं साननैसोनि उनावनो न'खौ बायखासिगोन ना नोंखौ बायनो औलै माइ डार्लिं माइ सुइट हार्ट लाजियाबो गय बायनानै जाबानो बिफानो हिसाब होनांगौ आरो नों बायदिया न' बायनो बायगोन आंहा रनजितजों खोथा जाखाबाय रनजितआ नोंनो न' बायनानै होगोन नङा बियो जोंनो न' बायनो 5 लाख रां होगोन गोजौआव माखौ हायाव बाहागो मालायनि रांखौ मोनगोन नों ओरैनो नोंनो न' बायनो थाखाय होगोन सोरबा रां दालालि माइ डार्लिं दालालि दालालि मानि दालालि आं आफाखौ बोरैबा राजि खालामनानै साहा बागानखौ फानहोनो हाब्लानो आं रनजितनिफ्राय 50 लाख दालालि मोनगोन आफाया साहा बागानखौ फानो मानो फिथाइ जागोन नों नायलांबायल' था साहा बागाना दानफ्रोमबो लसनिफ्राय जुदि लस जाबाय थायोब्ला आफाया फाननो राजि जानांगोन अब्लानो रनजितआ बायनानै लाखागोन मिथिबाय आफाया साहा बागान फाननायनि रांखौ नोंनो होआबो जानो हागौ औ आफाया होआबो जानो हागौ नाथाय रनजितआथ' दालालिनि रांखौ होगोन रनजितआ हायेननि लोगो बे नोंनो मानो रां होनो रनजितआ मोजाङैनो मिथिगौ साहा बागानखौ आंसो नायो हायना नङा जा मोजां मोजांथार बेबो आरो बेबो जा मोजांथार जोबोद समायनाथारना आरो बे रांखान्थियालाय ओहो जेबो नाङा आंनि थाखायबा सनानि माला हिनजाव गोदाननि थाखायबा हिरानि नाङा आंनो बेफोरखौ जागोन गासिबो जाजोबगोन आंखौ बै खामानिखौल' मावग्रोनो हो खोनाबाय हायना फैफिनबानो गावजों बिसिखौ लांफाथोंसै नङाब्ला बियो आफाखौ बुद्धि फोरोंनानै नोंनि खामानियाव हेंथा होनो हागौ नंगौ नों थिगखौनो बुंदों